हेलौ गाइस खुलुमबाय गुड मर्निं नै जोंहा दिनै हेपि सानडे आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै हासबेन्डआबो स्कुल गैया बेनि थाखायनो नै जोंहा थारुन गायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओइ हा खर'आव एसे देखायगोन आरोना दा थारुन गायनायखौ बिदिब्ला लोगोफोर सानैबो दंहैयो थारुन गायनो ओमफ्राय नै जोंहा सोर ओंखाम जानो मोजां बिगासे जागोन नामा एसे मोनहांबाय ने बिदि गोथाङाव फुवाना एसे मोननानै जोंनि आरोना मालायनो फाग्ला जादों दान्दी गांबाय siapa itu kayaknya